मा जायाखै मा लाइट मा दा दसे होदों आं लाइट होनो मा बारायहोनांगौ नामा गोसो दा गिर्जा टाइम ना गिर्जा हाबा 26 जन फैबायलै कमेन्ट खालामदो दे लोगोफोर दाने दसे लाइभ होबाय आङो दा दंफां सायख्लुम बरियाल' फानो मा खोना कमेन्ट खालामदो दे दसे लोगोफोर एसे रायलायनो आरोना ओरैनो जास्ट दसे टाइम पास लाइभ होबाय आङो गोबावथारसिमोन लाइभ होयिया बा दिनैहाय लाइभ होबाय आरोना साहाद आहमेद हाय होनदों हेल' ब्रादार खबर सबर केनेकुवा भाल ना साजिद आहमेद केमन आछे कमेन्ट खालामदे दसे लोगोफोर एसे दंफां सायख्लुमाव नै ओरैबायदि गोजौ खालाय दंफाङाबो बेयावसो दं आङो बबाव दं ब्र' है आं नै माबायावसो दंफैयो दमगावआवसो दंफैयो आं दमगाव ओमफ्राय अबाव दं फंबाय ओमफ्राय बिफुं बसुमतारी इउ पि पि एल जिन्दाबाद नुबायलै गोसोसो ब्रादार पलिटिकेलालाय माथो बयहाबो पलिटिकेल राइट दङ ना जाय जेराव मोनो बेयाव ना जोंथ' आरो इउटुबारफोर नालाय बिदिनो प्रग्रामफोरखौ होसोबायना खेबनांगौ जायो जायनो लिंहरनो बेयावनो खेबहैनांगौ गोनां जायो आरोना मोनफ्रोमबो जेरावखिया लिंहरना जों खेबनोहाय रेडि आरोना लिंहरजायैयावसो थायो आरो जों ओमफ्राय एस पि प्रडाक्ट पाठसालायावसो दं र' पाठसालायावनो दं नों दाबो ने अ आच्छा ओमफ्राय मोजां दा ने फंबाय खबर सबर न'आव फैथ'वा नामा पाठसाला मालाबा बेरायहैगोन र' पाठसालाजों ब्रादार मा अबे मोजां गासैखौबो खेबथार सार इउ पि पि एल नि जाना आसा थाबाय गासैखौबो खेबनानै हगार लिडार दे अके ब्रादार आं माने ट्राइ खालामनि दे माने नायनि खेबनोहाय मथा मथि हानायखिनिखौ सेस्था खालामनि आरोना जास्ट ओमफ्राय आंबो थांगासिनोसो ब्र' 1 मार्चल'सै एग्जाम जोबनो आच्छा बिदिबाथ' लोगो मोननोसै ने ब्रादार दे मोजां होलै एग्जामफ्रा ब्रादार मोजां फराय जोंना नाम लाखिनांगौ ओरैहाय मोजां नाजादो ब्रादार नोंसोरनोखासैना फरायनायाथ' नोंसोरनो जुदि नाजानानै जोंनि माबाखौ नाम लाखिनांगौआ नोंसोरनि आखायाव थाहैबाय ब्रादार मोजां गोसो होदो ओंखायनो आसा खालामबाय आरोना जोंथ' बयबो माने जोंनि ओनसोलफोरखौहाय ओरैबायदि नाम लाखिजानोहाय लुबैयो दाबोथ' फरायनायावहाय देग्लायबोथ' एग्जामावहाय जोंनिया चिराङानो 1 नाम्बाराव थांखादों नालाय थांनाय माबायावबो दा ओंखायनो जोंनिया नोंसिनि सायाव थाहैबाय दायथ'आ मोजां नाजानानै लिरनानैहाय माबा खालामदो जोंनि ओनसोलखौहाय ब्रादार एस बि प्रडाक्ट थेंक इउ दे ब्रादार नार्सिं बेवहाय जादों आदा मिथिङा माबायावहाय मा होनोमोनलाय खोदोमथुला ना मा होनो बेयावहायलै फंबाय ओमफ्राय लोगोफोर लिंहरबाय नै ओमफ्राय फैबाय आं दसे एक्सप्लर खालामलाबायनोसैलाय जोंथ' आरो लिंहरजायैयावसो थायो जोङो हा
जों लिंहरब्ला वेलकाम आरोना जेरावखिया जों जेनेबा जोंखौ जाय कल खालामनानै लिंहरो जों बेयावनो माने भिडिअखौहाय हानायखिनिखौ देखायनो नाजायो आरोना ओमफ्राय जोंखौहाय खायफा बायदिया लिंहराना बिनि सायाव थायो आरो जेनेबा जोंथ' खेबनानै देखायग्रा मानसि जोङो कन्टेन्टल' नांगौ भिडिअ'ल' नांगौ आरोना जोंनाव खुनु माबा गैया आरोखि ना भिडिअ'खौहाय जोङो रायजो राजानोहाय मोनसे प्रग्राम जाया मानो जों देखायनो हानांगौ आरोखि जेनेबा ट्राइ खालामो जों बेबायदि अके ब्र' अके थेंक इउ ब्रादार दे नोंसिनि सायावलै फिथा लावदुमबो हमदोंमोनलै मनेस्वर बसुमतारी मा खालामदों आदा दङ ओरैनो फंबाय जास्ट टाइम पास दसे बेरायलाबायदों आं दंफैयो ओरैहायसो माबाजोंसो मा होनोमोनलायथाय हास्लाबारि ना मा साइज खोदोबथुलिजोंसो दंफैयो आङो प्रग्राम जादों बेवहाय दिनैहाय CM फैगोन नामा ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननो एक्सप्लर खालामनानै देखायनायसै आं जायफ्रा नायनो मोजां मोनग्राफ्रा नायथोंसै ना मा होनो दाथ' पलिटिकेलनि भिडिअ'खौहाय माने जोङोथ' आरो मा होनबावनो सोरनिखौबा खेबला सोरबा रागा जोङो बैखौ खेबला बैखौ रागा जोङो बिदिलायखा नालाय जोंथ' आरो जेरावखिया लिंहरदों जों बेयावनो खेबखागोन ओमफ्राय भिडिअ कन्टेन्टखौबोथ' मोनबाय थायाना जोंथ' आरो बिदिनो अन दा स्पट जानाय मिथिंफोर माफोर बेफोरखौहाय देखायो नालाय दा बेखायनो जोङो मोनफ्रोमबो प्रग्रामखौहाय होसो होसो खेबबायो आरोना दा बिदि आरोखि ओमफ्राय निन्जा बाइकखौ लाइभा भिडिअ खालामनो थांगोन नामा गुवाहाटि जागोन रा ब्रादार खबर हरबानो जाबाय जोंना SP प्रडाक्टआ निंजा लाबोनोसै नालाय बाइकखौ जोङो ओरैहाय रावबो लाबोथ'खाखैना निंजा बाइकखौ निंजा बाइक 18 L खाय लायो 35 L खाय लायो मामुलि नामा निंजा बाइकआ लाबोला थांगोन आं ब्रादार खबरल' खालामलै खुनु टेनसन गैया मावलांगोन लायनायावहाय ओमफ्राय जुबल नार्जारि हाय होनदों नै थेंक इउ ब्रादार आंनि लाइफआवहाय जइन जाफैनायनि थाखाय निखावरि ब्लगार ओमफ्राय गिर्जा हाबाखिसै गैया ब्रादार दिनै हाबाखिसै आं हाबनाय जायाखिसै दिनैहाय माबा बेलेगावसो फैबाय आरोखि ना हाबनाय जायाखिसै ओमफ्राय SP प्रडाक्ट अके ब्र होनदों खबर हर दे सफैबाय नामा गारिया निंजा गारिया सफैबाय नामा सफैबायला खबर हरलै आंबो थांगोन दे जेबो नङा लायनायाव थांगोन दे गुवाहाटिनिफ्राय सालायबोखानायलै सानैजों माथो बेसेबां लानायलाय खिन्थु बांद्रायबानो दाब्रायनो नाङालै गियो आं गाखोनोहाय मालाय सालायबा नोंसोर आरो समानबानो होयोरा सफैबाय नायालाय सफैबाय ने आदसा दे मोजांलै जागोन लायनायाव थांगोन दे मिटिङा माबानिलै ब्रादार मिटिङा ओरैहाय UPPL BJP बिदिनि आरोना हिमन्त बिश्व शर्मा फैगोननो दिनैहाय हानायखिनिखौ एसे लाइभ होआ आङो माबा भिडिअ लाबोगोन आरो दा खेबलाबायना हगारलाबायनोसै आं दानसे फैबाय जेला भिडिअखौथ' हगारनांगोन नालाय बांद्राय भिडिअ हगारालाबो रेंकआनो ल' जाजोबो भिडिअआनो RPMआनो डाउन जाजोबो आरोना दा भिडिअखौबोथ' जोंनिया मोनबाय थायाना सान्देआव लामा ओंखारनो नाङा बिदि हाबनांगौ मा होनदों रहिमा नार्जारि ओंखारगौ नंनायालाय सबसे बुंखादों नालाय जोंना सास्त्रावबो दङ बयहाबो सास्त्रावहाय माबा थायो नालाय जोङो सास्त्रावबो दङ मानसि सिथारनायजों समान पाप होखायोना बुङो नालाय दा जों बिराद सान्देआवहाय हाबनाया दसिखा आरोखि खमा होथोंसै खेबसेनि थाखायहाय इसोराबो बे आरो मानो होनब्ला 7 गुन खमा होग्राबो होनदों नालाय जेरैबो माबा आरोखि ना सरिखा बेहाय माने नेवसिनानै फैनाय बायदि जायो आरोना देरसिना जोङो जिउनि माबायासो नालाय दा बेबायदि आरोखि थेंक इउ रहिमा नार्जारि आंखौहाय बेबायदि एडभाइस हरनायनि थाखायबो गोजोननाय थाबाय नोंनिसिमबो ना ओमफ्राय SD प्रडाक्ट आदा मिनिया फैयाखै नामा
मिनियाया लोमजाना दंलै बेस्रा एसे देहानो थिग गैया बेनो दाख्लैहाय माबायावहाय बैसागुनि माबा जोंखौ इनभाइट खालामहरदोंमोन आरोना भिडिअ' खालामनोहाय रायजो राजाफ्रा ओमफ्राय बेयावहाय माबा थान्दा लोंबोदों इयो बिनिफ्रायनो मानसिया टाइफड बारा जानानै देहानो थिग गैया जानानै दं इयो मानसियानो दा माबायदि जाखोथाय एसे मोजाङाव फैबायदां होमब्लाबो बांद्राय ओंखारलाबायथ'वाखै आरो ओमफ्राय गरम ना बोथोरफ्रावबो सुबल बसुमतारी हाय होनदों नै दंफां सायख्लुमा बरियाल' जायो नै थान्दाल' दंफांसो बायना होदों गोबां दंलै लोगोफ्रा ओरैबायदि मोजां नै बेयावहाय माथो अमा बिबुजों माबाजों मोनजालायबावोसोखा अमा बिबुजों माथो इला बेयो सुरिबाहार नामा आदसा लाइमआवसो दं ओमफ्राय अमा बिदौजों माजों मोनजालायो आरो मोनसे दखानावहाय दङ आं दसे ओमफ्राय पाब्लिकफ्रालाय फैलाबायगासिनो दासो आं एसे देखायनोसै दे बेक केमेरा होनानै नै लामायावसो दङलै आङो ओइथिंजायसो जादों प्रग्रामालाय लोगोफोर आं दोनथ'नोसै दे एसे जिरायनोसै आङो दे फैजायो बाबाय लाइफआव थानोबो बाय बाय थोंसै